खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदांस्रि मोसाहारि गोदानै दाफुंनाय Ndfb वेलफेयार एसोसिएशननि क'क्राझार जिल्ला कमिटिखौबो दिनै दाफुंनानै लाबाय। नंगौ बावैसो सिगां बेंटलाव गोदानै दाफुंनानै लानाय Ndfb वेलफेयार एसोसिएशननि क'क्राझार जिल्ला कमिटिखौबो दिनै दाफुंनानै लाबाय। गासै सा 30निबो बांसिन सोद्रोमाफोरखौ कमिटियाव लानानै क'क्राझार जिल्ला Ndfb वेलफेयार एसोसिएशन आफादा दिनै आबुङै दाफुंनानै लाबाय। गोदानै दाफुंनाय क'क्राझार जिल्ला Ndfb वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि महरै आगस्तिन बरगयारी आरो गाहाय नेहाथारि महरै खाम्फा बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नाय जायो। बे क'क्राझार जिल्ला Ndfb वेलफेयार एसोसिएशन आफादानाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारी, बिटिआरनि एमसिएलए सन्जय सरगियारी आरो Ndfb वेलफेयार एसोसिएशननि मिरु आफादनि गोबां मावथि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। इतिमধ্যে जों Ndfb वेलफेयर एसोसिएशन दाखालि बावै बेंटलाव दादोंमोन सेन्ट्रेल कमिटि हिसाबै जिहेतु जों नुदों जे Ndfb नि मावथिफ्रा एसे सेरखाय सोरबा सोरबा बेखौ बुथिंनानै आन्दायहोनायनि लामायाव लांनो नाजादों। बेखौ नुनानै जों Ndfb वर्करफोरखौ ज' खौसेयै लाखिनायनि मोनसे पलिसिजों दाखालि बावै बेंटलाव सेन्ट्रेल कमिटि दानाय जादोंमोन आरो दिनै बिनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला कमिटि दानाय जाबाय आरो बेनि गेजेरजोंनो जों क'क्राझार जिल्लायाव जेसेबां Ndfb वर्करफोर दं बिथांमोनखौ खौसे लाखिनो नाजादों आरो खौसेयैनो दा जाय पार्टिया सरकार पक्ष दं बिथांमोनजों लोगोसे जानो खामानि मावनायखौ गुरुत्व होदों। जिहेतु जा Ndfb हिसाबै जिखिनि जोंनि एग्रिमेन्टआव दंमोन बिनि गोबां सर्त दाबो फुलफिल जाजोबनो बाखि दं। बेनिफ्राय जों बेखौ फुलफिल जाहोनोबा सरकारजों स्टाफजों सरकारखौ नारसिननांगोन। सरकारनि बिरुद्धि थाङोब्ला बे कोनो साक्सेस जानाय नङा। बेनिखायनो दा खिन्थु सोरबा साफा सानै पलिटिसियानफ्रा जोंनि Ndfb केडारफोरखौ बोबथिंनानै गावनि स्वार्थनि थाखाय बाहायनो नागिरदों आरो जोंनि माखासे केडारफ्रा बेखौ बुजियाखै, बुजियाव बोबथिंजादों। जों बिथांखौ खावलायदों जे बिथांमोना जानला मोनला सोरनिबा फाखनाव गोलैनो गावखौनो जाहाथे खैफोद खोख्लैया आरो जि सासे सानै थांबाय बिथांमोनखौ जा बुंनांगौ जेबो जिखिनि दं बिथांमोना जाहाथे आरो बोबथिंजाबाव जों ज' जानानै जोंनि बे केस उइड्र खालामनाय रिहेबिलिटेसन मोननो जिखिनि बाखि दं बेखौ दिहुननाय बेनिफ्राय जोंहा मार्टिसफोरनो एक्सप्रेसिव माबा होनाय आरो रिक्रुटमेन्ट बेलायाव Ndfbनि माखासे रिक्रुटमेन्ट होनाय बेनिफ्राय गासैबो बाथ्राफोरखौ नारसिननायजों लोगोसे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिखिनि इन्स्टिटिउसनफोर जों बिटिआर ओनसोलाव जानो गोनां दं बेखिनि साक्सेस लाबोनाय खेत्रआव जों सरकारजों सहयोग खालामनानै खामानि मावनांगोन आरो सरकारखौ बुंनांगोन सरकार सिस्टेमना थायोबासो बे गासैबो साक्सेस जाफैगोन आरो बिनि सार्थआवनो दिनै बे Ndfb वेलफेयार एसोसिएशन दानाय जादों आरो बेनि दिनै क'क्राझार जिल्ला कमिटि दानाय जादों। गोबां Ndfbफ्रा दाबो गोबां जेलाव केस दङ आरो गोबां जेलावनो थानो गोनां दं दाबो गबोआखै। बेनि सायाव मा बुंगोन सार? नोंथांमोननि सरकारा माबायदि हाबा मावदों? बिनि बिथिङाव जों इतिमধ্যे खामानि मावबाय थादों। जायफोरनि केस ट्रायल जाबाय थादों बिथांमोननि जिखिनि उकिलनि थाखाय नांगौ फरायसालियाव जेनफाय होदों आरो जायफ्रा कनभिक्टेड जाबाय एक्सुवेलि कनभिक्टेडखौ जों सरकारा दिहुननो होनबाबो दिहुननो हाया, बेखौ कर्टनि गेजेरजोंसो दिहुननांगोन आरो बिनि थाखायनो जों उकिल इतिमধ্যे एपइन्टमेन्ट होना दोनखाबाय आरो बे उकिलफ्रा नांगासिनो दं आरो जिखिनि खरस नांगौ जों बेखौ बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं। जों आसा खालामदों जे जायफोर कनभिक्टेड बिथांमोनाथ' बेलावसो फैगोन खिन्थु जायफ्रा दा ट्रायेलाव सोरबाय थादों बिथांमोननिखौ जाहाथे जों ट्रायेलाव साक्सेस जानो हायो, कनभिक्सन जाहाथे जाया बेनि थाखाय उकिल एपइन्टमेन्ट होनाय जादों। नायनायनि मा जायो बेनो जों बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननायनि पलिसिखौ लाबाय दं। बिटिआर रेकर्डनि बायदि बिटिआरनि जे समस्थिफ्रा बारायनांगौ बेसेबांसो खामानि आवगायनाय? इतिमধ্যे बे गामि सोसननाय जाखाबाय जोंहा माहालागै गहपुरहालागै खोला आरो सानजानि सिमाया थख' जाखाबाय। दा बेनि सिङाव थानाय माखासे गामिफोरनि जिहेतु फरेस्ट एलेका बे बिथांमोनाव जेतियालागै जों हानि कागज होनो हाया अब्लाहालागै बेखिनि एरियाखौ गामि होननानै रिकगनिसन होनाय जाया। दा बेनिखायनो बेखिनि ओनसोलखौ जों बिटिआर सोनायनि खामानि एसे बाखि दं। बेखिनिखौ मावफुंबानो
पुरा बिसोरनि एलेकाखौ जों बेंखनखाबाय बे एलेकायाव थानाय गासैबो गामिफोरखौ बिटिआर काउन्सिलाव हाबबाय होननानै खालामनाय लोगो लोगो जोंनि डिलिमिटेसनाबो जागोन अर्थात जोंहा कनस्टिटिउसन बांनाय बेनिफ्राय बेखिनि जागोन आरो बेखिनि जायोबानो जोंहा माबाया समस्ति गासै 54 जागोन आरो एमसिएलए जोंहा 60 जागोन 6 जना नमिनेट आगोलनि बायदि 6 जन नमिनेट थागोन सार सिडलिनि उफ्रा बिसायख'थिनि सोमोन्दै मा बुंगोन नोंथांमोननि एनडिएनि बिजाथिया माबायदि भट मोनो ओरैनो दाहालागै जों बिजाथिखौ डिक्लेयार खालामथ'वाखै खिन्थु खुब सम्भब सायख'नानै दोनखाबाय माथो जाथ'वाखै बे बिसायख'थिनि थाखाय जों गासैबो बिथिंनिफ्राय खामानि मावगासिनो दं जों आसा खालामदों इउपिपिनि बिजाथिनि देरहागोन खारन जों रुलिंआव दं आरो जोंनि सरकारा बेखिनि ओनसोलनि डेभेलपनि थाखाय गोबां खामानि मावदों रायजो राजाफ्रा बेखौ नुनानै भट होगोन आरो बेनि अनगायैबो जों दा गामि गामि हाबनानै खामानि मावगासिनो दं थेंक इउ सार थांनाय 15 अक्ट'बर खालि चिरांनि बेंटलाव जोङो एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि फेक्सन दं गुबुन गुबुन आफाद हिसाबै जों जितु एनडिबि एक्स एनडिबि हिसाबै दङ जों गासै लोगो नांनानै ओइदिनखालि जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै जोङो दानानै लानो हादोंमोन आरो बे आफाद दानायनि समाव जोङो मोनसे थांखि लाखादों जे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसना मोनफ्रोमबो जोंनि जिल्ला बिटिआर ओनसोलजों लोगोसे बायहेरायाव थानाय जिल्लाफोराव जितु जेराव जेराव जोंहा एक्स एनडिबिफोर दङ बिथांमोनहा गोबां आलाय सिलाय जानानै दङ गोबां आलाय सिलाय जानानै दङ सोरबा केसाव गोलैनानै दङ सोरबा बेक्तिगत सामाजिक जिबनाव मोजाङै रायजो जानो हायाखै आरो बेबायदिनो अनसुंथाइफोर मोनाखै लोगोसे रिहेबिलिटेसननि फैसाफोरबो मोनाखै केसफोरबो जोबाखै दा बेफोरखौ नोजोर खालामनानै जोङो गासै एक्स एनडिबिफोरखौ जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै जाहाथे मोजाङै जाहाथे माने बेक्तिगत जिबन हिसाबै गणतान्त्रिक माने मानसि हिसाबै जाहाथे थांना थानो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे प्लेटफर्म खुलिनाय हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव दानानै लानो हानाय बायदियै जों थांखि लानाय लेखा दिनै क'क्राझार जिल्लानि नैबे सेरफांगुरिनि नैबे न'आव जोङो क'क्राझार जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै आवगायनि एक्स एनडिबिनि मावथि बिथां आगिस्टिन बरगयारि एबा एलियास अनफावरि बि अनफावरि आरो लोगोसे खाम्फा बसुमतारी बिथांमोनखौ आफादगिरि नेहाथारि हिसाबै जोङो दानानै लानो हाबाय आरो बेवहाय फ्राय 500निबो बारा क'क्राझार जिल्लानि जेसेबांखिनि एक्स एनडिबिफोर दं बिथांमोना ज' माने जानानै बेखौ दानानै लादों आरो बेयाव जोङो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंखौ बे लेंहरनाय हिसाबै जों दिनै बिथांमोननि जिल्ला दाना लानायाव जोङो साखि हिसाबै थानानै बेखौ सम्पुर्ण भाबे फुल प्लेजेड जोङो क'क्राझार जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार हिसाबै जोङो बिथांमोननो जे मान मर्यादाखौ जोङो होनाय जाबाय गासै साबेसे सोद्रोमाफोरखौ लानानै कमिटिखौ दानाय जादों गासै बेवहाय फ्राय 30 सोद्रोमाफोर दङ प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि आरो एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो सेक्रेटारिस फाइनान्स सेक्रेटारिस पाब्लिसिटि सेक्रेटारिस बेबायदिनो जों गासै 30 जनसो जोङो माबाखौ लानानै दोनदों आरो जेसेबांखिनि एक्स एनडिबिनि मावथिफोर दंमोन बिथांमोनखौ जोङो बेवहाय एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जोङो लानानै सोसननानै लानाय जादों जों नुनो मोनदों एक्स एनडिबिफोरा माने खौसे जानांगौ नाथाय मोननै गावस्रानाय दं बेनि सायाव मा बुंनो दा बिभिन्न जना बिभिन्न सिन्था धारणाजों गोदान गोदान माने आफादफोर दानो हागौ जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया खिन्थु जोंनिया जाहैबाय जिहेतु जोंहा गोबाव सम नांनायनि उनाव दिनै जोङो जोंनि तरफनिफ्रायनो जिहेतु सरकार बा बिटिआर सरकारावबो जोंहा माने डिपुटि चिफ दं इएमफोर दङ एमसिएलए दङ बा गोबां जोंहा टिएलसिसि बिसिडिसि चेयारमेनफोरबो मान मर्यादा बा बिबान मोननो दिनै खामानि मावदों आरो जोंनि जि सापर्ट खालामनाय बे संग्रामि ग्रुपनिफ्रायनो दिनै एमएलएफोरबो दङ जोंनि एक्स एनडिबिनिफ्राय एमएलए दङ बा मन्थ्रिबो दं दा बिथांमोननि मावनायजों जिहेतु बिथांमोनहा जोंनि समाजनि जोंनि माने ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावो दा ओंखायनो बिथांमोनजों जोङो थांनानै बा बिथांमोननि जों सहाय मदद लानानै जेसेबांखिनि जोंहा माने एक्स एनडिबि हिसाबै समयसाफोर दं दा बे समयसाखौ जोङो बिथांमोननो जों फोरमायनानै बा बिथांमोननि खाथियावनो थांनानै जोंनि माने
जे थालांनाय केसफोर लोगोसे एक्स ग्रेसिया मोननांगौ लोगोसे माने रिहेबिलिटेसन मोननांगौ लोगोसे सरकारनिफ्राय माखासे माने अनसुंथाइफोर मोननांगौ आरो बेयावहाय दिनैहाय बेखौ जों नोजोर खालामदों आरो बिथांमोनानो होनो हायो बिर'धि दलाथ' थांनानै बेयाव होनो हाया ओंखायनो जोङो गोबाव सम बिर'धियाव थाबोनाय हिसाबै नांनाय संगठन हिसाबै जोंहा बे माने अभिगथाया दङ आरो दिनै जोंहा बे एक्स एनडिबि जोङो क'क्राझार जिल्ला दानो लानाय समावनो जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय फिन रोदोमखां मोनसे माने मिसननि दारादि मोनबा जोंहा बेयाव माने बे एस'सिएसन बा क'पारेटिभ बेयावहाय जेरै मोनब्रै डायरि फार्म माने ससाइटि लोगोसे पल्ट्रि फार्म ससाइटि दङ क'पारेटिभफोर दं बिथांमोननो सोरनोबा 20 लाख सोरनोबा 40 लाख होननानै गासै 2 कौटि रांनि बेयाव माने अनसुंथाइ होदों दा बेबायदि अनसुंथाइखौ जोंनो नांगौ जोंनो बेक्तिगत जिबनाव दिनै जेनेबा जोंनो नांगौ आरो बेबायदि मोनबाय थादों जों बेखौ लुबैयो आरो बेखौ बेबायदि सुबिदा बा IBS बा जिखुनु फाइनान्सियेल एसिस्टेन्ट जुदि मोनोब्ला निस्सय माने एनडिएफबि जेसेबांखिनि संग्रामिफोर दङ आलाय सिलाय जानानै दं आधा जिबनानो बारलांबाय दिनै नांनानै बिथांमोना मोजां इस्टाब्लिश जागोन होननानै जों मोनसे आसा खालामो ओंखायनो बे बेलायाव जोङो सरकारजों जों थाफानानै बेफोरखौ जोङो मावफुंनायाव जोङो मदद होगोन लोगोसे जोंहा बिटिआर माने सुक्तिनि उनावहाय जेसेबांखिनि जोंहा दफाफोर दंबावो बा सिमा बारायनायजों लोगोसे जोंहा समस्ति बारायनांगौ बेयाव आरो बिसायख'थिफोर गेलेनांगौ जों बेखौ जों सरकारजों थानानै जोङो बेखौ सहाय मदद खालामगोन जों बेखौ जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन हिसाबै जोंहा बेयाव जोंहा थांखि दङ आरो दा बेखौ लानानै सोरबाया गुबुन बिर'धिजों थांनानै बहाबा सोरजोंबा माबा मोनसे मोनगोन होननानै थांदोंबा जोंहा जेबो बुंनो गोनां गैया बिथांमोननि प्रति आरो